खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा बर्मानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रामेन बरुवा दिनैनि रादाबाव दङ बाक्सा बर्मायाव सुबुं मेथाइनि मावबादा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बर्मायाव सानथामनि हाबाफारिजों सुबुं मेथाइनि मावबादाखौ खुंफुंनाय जादों आयेनारि देंखोमु आफादनि बानजायनायाव बे मावबादाखौ बड'लेण्ड दरबार नबलाङाव 10 आगस्ट खालारनिफ्राय 13 खालारसिम खुंफुंनाय जादों जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव हायेनारि देंखोमु आफादनि आफादगिरि मानगोनां मुस्लिमा मनजिदा रानी बसुमतारिया मावबादा खुंनायनि गुबै थांखिनि सोमोन्दै बेबायदिहाय बुंथियो मा थांखि नोंथांमोना बेखौ खुंनाय जादों थांखिया जोङो जेखिनि मोनदांदों बे बर' सुबुं मेथाइनि मावबादा बे मावबादायाव जोङो सिगाङो खुगा मेथाइ होननानैसो मिथियोमोन बे खुगा मेथाइयानो दि सुबुं मेथाइ बेखौ जोङो इयुन जोलैफोरनो दानि जाखांबोनाय हिन्जावसा हौवासा बिथांमोननो जोङो माबायदि सुबुं मेथाइया माबायदि बेसेबां बाहागोआव बोखावनाय बेखौ जोङो एसे मिथिहोनो थाखाय दिनैनि बे सानथामनि हाबाफारिजों जोङो नाजादों गोबां रायजो राजाफोरनि नुजाथिनानै बाहागो लानाय मावबादानि गिबि सानाव फुंखा सुबुं महरै बाहागो लाफैयो मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज क'क्राझारनि चीफ इन्सट्राक्टर मानगोनां मुस्रि रहेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव बिथां ब्रह्मआ मावबादा खुंनायनि गोनांथिनि बागै बेबायदिहाय बुंथियो सार आं नोंथांनिफ्राय मोनसे खोथा मोनथिनो नागिरदों जे जोंनि बर'नि गेजेराव बेबायदिहाय मावबादा फ्राय जोबोद खम थ' दिनैनि बेलायाव नोंथाङा मा बुंगोन जे दिनै जे नैबे बर्मा हालामाव बेबायदि खुंनो लादों जोबोरैनो मोजां जादों नाथाय बे सुबुं मेथाइनि सायाव बेबादि मावबादा लानाया खुब खमथार खुब बाङाय दुलाराय बर' हारिमु आफादाबो दिनैसिम सुबुं मेथाइनि मावबादाखौ खुङाखै दिनै बे गोदान अबस्थायावनो हायेनारि देंखोमु आफादा बे गोदान बिथराय अबस्थायावनो जे बे गिदिर हाबाफारिखौ लादों खुब बाख्नायथाव गिबि साननि हाबाफारि बायदि आलारि बाथि सावजेना हायेनारि देंखोमु आफादनि आफादगिरि मनजिदा रानी बसुमतारी बिथाङा फुंबिलिनि 10 रिंगायाव मावबादाखौ बेखेवनानै होयो हायेनारि देंखोमु आफादनि बोसोनगिरि थामहिनबा दिगिलि गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि मुस्रि रबिन्द्रनाथ स्वर्गियारि बिथाङा बे मावबादायावनो नुजाथिनो हायो देंखोमु आफादनि बोसोनगिरि बिद्युत कसारी बिथांजों लोगोसे ओनसोलनि बयजोंबो सिनायजानाय रोजाबगिरि गजेन बर' आरो बर्मा हिन्जावसा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि देवबर रामसियारि बिथांमोना बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोन जोंजों लोगोसे सासे बेवहाय हायेनारि देंखोमु आफाद बर्मानि सासे पाब्लिक आफादगिरि बिथाङा दङ जों बिथांनिफ्राय मोनथिनो नाजागोन आसलते दिनैनि नैबे जिथु नोंथांमोना जिथु हाबाफारि लादों बेयो बेसेसो साक्सेस जानायनि नोंथाङा मिजिंथिदों गिबियावनो आं बड'लेण्ड खौरांनिसिम आंनि गोसोनि हामलायनायखौ बावग्रोबाय दिनैनि बे हाबाफारियाव आंथ' 100% जाफुंसारगोन होननानै मिजिं खालामदों मानो होनबा जोंहा जाय फोरोंगिरि हिसाबै जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन बिथाङा दसे उनाव जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन बिथाङाथ' सासे एक्सपार्टखा आरो जेरैबो रोंखा राखाखा होननानै आं मिथिनो मोन्दों आं मिजिंथियो बिथाङा माने जोंनि गोसोनि साननाय लुबैनायखौ 100% जाफुंहोगोन होननानै आं मिजिंथियो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरनि नुजाथिनायजों गिबि साननि हाबाफारिया जोबोद मोजाङै जोबलाङो होननानै मिथिनो मोननाय जादों बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन बरायफिनबाय बे समाव जोंनि बड'लेण्ड खौरांनि टीमा दङ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बर्मा ओनसोलनि सिङाव थानाय नैबे बड'लेण्ड दरबार हाउसआव दङ आरो बे दरबार हाउसआवनो मोनसे हाबाफारि सोलिगासिनो दङ आरो बे हाबाफारिनि मुङानो जाबाय सुबुं मेथाइनि मावबादा आरो बे मावबादाया सानथामनि थाखाय सोलिगोन आरो बे मावबादाखौ खुंनाय जादों बे बर्मा ओनसोलनिनो हायेनारि देंखोमु आफादा बेखौ बानजायदों सानथामनि थाखाय आरो बे बुब्लियावनो जोङो नैबे हारिमु देंखोमु आफादनि आफादगिरि मानगोनां मनजिदा रानी बसुमतारी बिथांनिफ्राय जों मोनथिनो नाजागोन जोंनि बर' हारिनि जिथु कालचार जिथु हारिमुवा माबा मोनसे माने सुबुं मेथाइनि बेलायाव बे गोमालांगासिनो दङ नामा नोंथाङा सानो नामा मा बुंगोन गोमालांगासिनो दङखौथ' गोमानाया माने बेबायदि गोमायाखैबाबो बबेबा मोनसे खनायाव जाबनानै दोननाय बायदि जोङो नुहुरदों मानो होनोबा जोंबो हारिमुखौ जोबोर मोजां मोनोब्लाबो जोङो गासैबो गुवारै सुबुं मेथाइनि सायाव जोङो मिथिजोबाबा बेनिखायनो जोङो नैबे जोंनि जि गिबि खेबनि थाखाय जि नाजानाय बेयाव माने मुलाम्फा जागोन होननानै सानो
बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव सानथामनि हाबाफारिजों सुबुं मेथाइनि मावबादाखौ खुंफुंनाय जादों। थ' बिथाङा मा रोखोमनि बेवहाय मोनसे प्रग्राम लागोनखौ नोंथांमोन आसा खालामदों? जोङो जेरैबायदि आसा खालामदों जोङो जाफुंसारगोन होननानै सानो। मानो होनबा बिथांनियाव माखासे गोजाम सुबुं मेथाइनि माने बुथुमनाय गानफोर मेथाइफोर दङ होननानै जोङो मिन्थिदों। नाथाय जोङो बेबायदि बाहागो लानो मोनफेराखै बेलेगाव। बेयाव जोङो लाबोनानै बिथांनिफ्राय जोङो गोबां मोनगोन होननानै जोङो आसा खालामनाय जादों। हायेनारि देंखोमु आफादनि बानजायनायाव बे मावबादाखौ बड'लेण्ड दरबार नबलाङाव 10 आगस्ट खालारनिफ्राय 13 खालारसिम खुंफुंनाय जादों। आच्छा, नोंथांमोननि नैबे मावबादायाव मा रोखोमनि माने सुबुङा बाहागो लादों? जोंनि बे मावबादायाव बा बे वर्कशपआव ओरैनो जोङो उन्दै गथ'फोरखौबो बाहागो लानो थाखाय खावलायखानाय जादों। बिथांमोनहा आरो नुजाफैबायबो आरो बेजों लोगोसे उन्दैफोरल' नङा, गेदेरफ्राबो जेनेबा बिथांमोननि गारजेनफ्राबो बा फोरोंगिरिफ्राबो गासैबो बेयाव बाहागो लानो हागोन आरो। बेहाय ओरैनो सोरबा बाहागो लानो हाया होननाय गैया, गासैबो बेयाव समानैनो बाहागो लानो हागोन। थ' साबायखर जासिबाय बिथां पाब्लिसिटि आफादगिरि बिथांखौ जों साबायखर जासिबाय। गोबां रायजो राजाफोरनि नुजाथिनानै बाहागो लानाय मावबादानि गिबि सानाव फुंखा सुबुं महरै बाहागो लाफैयो मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज क'क्राझारनि चिफ इन्सट्राक्टर मानगोनां मुस्रि रहेन्द्र नाथ ब्रह्म बिथाङा। नोंथाङा बबेनिफ्राय फैदों? आं बरमानि। आच्छा, नोंथाङा बेयाव बाहागो लानो फैदों ना? बाहागो लानाय बायदिबो आरो नायनोबो फैनाय हिसाबै फैबाय आरो। आच्छा, नोंथाङा नैबे मावबादानिफ्राय मा मिजिं थिदों? बे मावबादानिफ्राय आङो मिजिं थिदों ओरैबायदिहाय, उन्दै गथ'फोरा जाहाथे बे मेथाइनि दारैनो थारमाने भबिष्यतआव मोजां गावनि जिउखौ दानो हागोन ओरै होननानै आङो आसा खालामो आरो। गिबि साननि हाबाफारि बायदि आलारि बाथि सावजेना हायेनारि देंखोमु आफादनि आफादगिरि मनजिदा रानी बसुमतारी बिथाङा। नोंथांनि मुङा? आंनि मुङा श्री धीरेन बर'। नोंथाङा बबेनिफ्राय फैदों? आं बामुरानिफ्राय बरमानि खोला साइडनि। आच्छा, नोंथाङा दिनैनि नैबे सुबुं मेथाइनि मावबादायाव बाहागो लानो फैदों ना बले एज ए नायगिरि हिसाबै फैदों? आं नायगिरिं हिसाबै फैदों। दा नोंथाङा मा माने मिजिं थिदों बे मावबादानिफ्राय? बे मावबादानिफ्राय जोंनि बर' हारियाबो बेफोरबायसा सुबुं मेथाइ बायदिसिना मोसानाय बायदिसिना रोजाबनायफोरावबो बाहागो लाना जौगागोन होनना सानो। मानो होनबा गुबुन हारिफोरा बेफोरबायसानो मावबादा बायदिसिना माबानानै मोसानायनि बा रोजाबनायनि बा डेन्सनि बेफोरनि बाहागो लानो थाखाय बिथांमोनाबो बेफोरबायसा प्रग्राम खालामो। बेखौ लानानै जों बर' हारिफोराबो जोंबो बेफोरबायसा प्रग्राम लायोबा जोंनि हारिनि उन्दै जौगाफुनाय फरायसा फरायसुलिफोरा बेफोरबायसायाव बाहागो लाना जोंनि हारिनि थाखाय देरहागोन होननानै आं आसा खालामो आरो। फुंबिलिनि 10 रिंगायाव मावबादाखौ बेखेवनानै होयो हायेनारि देंखोमु आफादनि बोसोनगिरि थामहिनबा दिगिलि गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि मुस्रि रबिन्द्र नाथ स्वर्गियारि बिथाङा। दिनैनि नैबे हायेनारि देंखोमु आफादनि जोहै जिथु बानजाय जानाय सुबुं मेथाइनि जिथु मावबादा, बे सुबुं मेथाइनि मावबादायाव बाहागो लानो थाखाय आलासि महरै फैदों रहेन्द्र नाथ ब्रह्म बिथाङा फैदों आरो बिथांनिफ्राय जोङो मोन्थिना लानो नागिरदों आसलथे। सार, जोंनि बड'लेण्ड खौरां नोंथांखौ बरायबाय। थेंक इउ। जे सुबुं मेथाइ आरो खुगा मेथाइनि माबा फारागफोर दङ नामा? फारागा थिग बेबादि नुहुरा। आसलथे गुदि अबस्थायाव खुगा मेथाइखौनो बुङोमोन। बेनि उनाव जेलानाखि इंलिश टार्म आरो संस्कृत टार्म जेनेबा फक सं ओमफ्राय लकगित बेखौ नाहरनानै बिनि प्रतिशब्द हिसाबै दा लक होननाय जिनिसखौ सुबुङाव दोननाय जादों। बे मावबादायावनो नुजाथिनो हायो देंखोमु आफादनि बोसोनगिरि बिद्युत कसारी बिथांजों लोगोसे ओनसोलनि बयजोंबो सिनायजानाय रोजाबगिरि गजेन बर' आरो बरमा हिन्जावसा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि देवबर रामसियारि बिथांमोना। बर'सा जोलैफोरनो नोंथाङा मा मेसेज होनो नागिरदों? आं होनो नागिरदों मा, जोंनि खुगा मेथाइखौ जोंनि बर' इयुन जोलैफ्रा एसे बावना थांनो हमबाय। दा बेनिखायनो दिनै मोनसे जांख्रिथाय फैदों जे सुबुं मेथाइखौ बर'फ्रा माने दाबावथों, हागौमानि आरोबाव गिदिरनिफ्राय गिदिर सांग्रांनिफ्राय सांग्रां खालामथों जाहाथे हारिया गोजों जायो। ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरनि नुजाथिनायजों गिबि साननि हाबाफारिया जोबोद मोजाङै जोबलाङो होननानै मिथिनो मोननाय जादों। ब्युर' रिपर्ट, बड'लेण्ड खौरां।
बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।